सासे बर' लाइमोननि बाख्नायथाव हाबाफारि। गोजौ थाखोनि सोलोंथाइ लानानै BBA आरो MBA सोलोंथाइ लाखांनायनि उनाव बिजनेसनि लामायाव आगान होबाय सासे बर' लाइमोना। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय उदालगुरिनि जिन्तु बसुमतारिया गावनि नाजानायजों हारसिङैनो आबादारिनि गोरलै आदबजों आबाद खालामनायाव नांगौ जानाय दै सारग्रा, माइ हाग्रा, गांसो हाग्रा, माइ सौग्रा आरो ट्रेक्टर, गिदिर फिसा बायदि बायदि मेसिनारि मुवा बेसादफोरनि मोनसे गिदिर MSSJB एन्टारप्राइजखौ बे समाव सालायगासिनो दं। जायफोर बिथांमोना जायखिजाया मेसिनारि मुवा बेसादखौ बायनो एबा लानो गोसो बिथांमोना बे नाम्बाराव खौरां लानो हागोन। लोगोसे बिथाङा मा फोरमायखो मिथिनानै लानि फै। आं फार्स्ट इनिशियल स्टेजाव आं डिभाइड खालामनो सानो बिग फार्म मेसिनारियानो जाहैबाय सामाने ट्रेक्टर कम्बाइन हार्वेस्टर थायो, ओमफ्राय थ्रेशार थायो, ट्रेक्टर लगायगोन नों काल्टिवेटर लगायगोन, रोटावेटर लगायगोन, गोबां बे बिग फार्म मेसिनारियाव थाहैबाय। प्राय बिग फार्म मेसिनारिखौ मानसिफ्रा मिथिजोबखायो। आं स्पेशलि फकास खालामदों स्मल फार्म मेसिनारियाव, जेराव गोबां आबादारियानो बाहागो लानो हायो आरो खम खरसायाव बाहागो लानो हायो। स्मल फार्म मेसिनारियानो जाहैबाय पावार टिलार। आजिखालि पावार टिलारनि फिसा पावार टिलारबो थायो, मिनि पावार टिलार, बेखौनो बुङो इन्टार काल्टिवेटर होनना बुङो। ओमफ्राय इन्टार काल्टिवेटरावनो गोबां थायो मिनि जेनेबा बेखौ मिनि होननानै बुंखायो, मिनि पावार टिलार, जेराव इन्टार काल्टिवेटर नामा एक्जेक्ट नामा इन्टार काल्टिवेटर, जेराव नोङो एक बिघा 2 बिघा घन्टासेयाव खालामनो हायो आरो थावाबो बहुत खम थाङो आरो इन ए भेरि लेस प्राइस। जेराव जों ट्रेक्टर बायनो थाङोबा 8 लाख थाङो, 10 लाख गाहाम थाङो, बिनि गाहायाव थाङोबा पावार टिलार आजिखालि 2 लाख 20 गाहाम थाङो। इन्टार काल्टिवेटर जाहैबाय नों 80,000 मोनगोन, 60,000 मोनगोन, 50,000 मोनगोन, 40,000 30,000 गाहामाव मोनो। बे इन्टार काल्टिवेटर जाहैबाय। इन्टार काल्टिवेटर मिनिमाम 60-70नि इन्टार काल्टिवेटरखौ लायोबा गोरानबो गिसियावबो जायो। मोसौनि रिप्लेसमेन्ट जायो डाइरेक्ट। सारा बे इन्टार काल्टिवेटरनि सायाव मा बुंनो सानो, बेनि बेनिफिटआ मा आरो बेखौ बयबो सलायनो हागोन ना हाया, बेनि बेलायाव मा बुंनो सानो? इन्टार काल्टिवेटर ओरैबायदि मेसिन जे बयबो सलायनो हायो। सासे उन्दै फरायसा गथ' फरायै जुदि ओरैनो दं क्लास 10 क्लास 12, आं बुङाखै बिसोरो डाइरेक्ट इनभल्भ जा फार्मिङाव, बाट फरायनायनि गेजेरजों जुदि एसे फ्रि टाइम मोनोबा, न'आव जुदि हेफाजाब होनो गोसोबा एस ए हबि बिसोरबो मावनो हायो। थारमाने बेयाव बांद्राय बोलो नाङा, बे मेसिनफ्रा गिलिर नङा, फिसा मिनिमाल सेफ्टि प्रिकसन लानानै बे मेसिनखौ बाहायनो हायो। जेरै हिन्जावफ्राबो हायो, बोराइफ्राबो हायो, उन्दैफ्राबो हायो, सोरबा सिख्लाफ्राबो हागोन बे मेसिनखौ बाहायनो। थारमाने इट्स भेरि कनभिनियेन्ट आरो बुंनो थाङोबा। आरो 1 घन्टायाव बे फिसा पावार टिलारजों 2 बिघा 3 बिघा आरामसे हायो। जुदि मालाबा मानसिफ्रा इसु होनो नागिरो हाया गोराद्राय एसे खस्थ' मोनो, होनबा ट्रेक्टर गिदिरजों खेबसे हालेव, बाखि खामानिया इन्टार काल्टिवेटरनि गोजासै आरो। इन्टार काल्टिवेटरजों गोरानबो हायो, गिसियावबो हायो। थारमाने दानि मानसिफ्रा मा जायो, मोसौखौ लानानै एसे प्रग्रेसा स्ल' जालांगासिनो। आं बुङाखै जे मोसौआ डिमेरिट्स होननानै बुङाखै आं, बाट मोसौनि थाखाय नोंनो न' नांगौ, ओमफ्राय बे मोसौनि थाखाय नोंखौ नायहोनो थाखाय सासे मानसि नांगौ, बेखौ जाहोनांगौ, मोसौखौ गुमनांगौ आरो बेनि थाखाय मेडिकेल हेल्थ केयारबो नांगौ जायो। जेराव ट्रिटमेन्टआव थांगोन, मानसि नायनायाव थांगोन सम, ओमफ्राय गलि सलियाव थांबाय मोसौआव। बाट बेखौ मिनिमाल खालामथारो बे इन्टार काल्टिवेटरा। मोसौनि मेरिट्सआथ' जाहैबाय नों आजिखालि कमार्शियेल फिसिनानै मोसौनि गाइखेर लानो हायोबाथ' इट्स भेरि कनभिनियेन्ट। बाट मोसौनि डाइरेक्ट रिप्लेसमेन्टआनो इन्टार काल्टिवेटर होनना बुंनो हायो आरो बर्थमान। बेनि बेलायाव आं बेखौनो बुंनो सानो कि आजिखालि सब बुस्थुआनो कनभिनियेन्ट जाबाय। जेरै एग्जाम्पला फननिनो, गोदो मानसिफ्रा टेलिफन बाहायोमोन, मानसिफोरखौ मोनामोन, दाना आजिखालि बयनिबो आखाइयावबो फन थायो, सोरबाना मानसिखौ नांगौबानो लेंहरबानो फैनो हायो। सेम थिं राइस मिलावबो मानो मिलाव लांबाय थानो, न'आवनो सौनो हायो। बे माइ मिलानो जोंनाव दं, मोननै टाइपनि माइ मिल दं, मोनसे कम्बाइन राइस मिल, मोनसे सिंगल राइस मिल। सिंगल राइस मिलानो जाहैबाय मात्र माइनिफ्राय माइरं, कम्बाइनानो जाहैबाय माइनिफ्राय माइरंनिफ्राय अनल' नङा, हालदै, सबाय बेफोरखौ देनो हागोन आरो बे सिंगल फेज कारेन्टजोंनो सोलियो। एक्सट्रा बर्डल' होनांगौ होमबानो सोलियो आरो माइखौ जों जेरै मिलाव फोराननानै लाङो, माइखौ मिलाव लांनायनि सिगां जों माइखौ मोजाङै फोरानो, बिनि उनाव जों मिलाव लाङो। सेम बिदिनो माइखौ फोरानदो एसे, ओमफ्राय बे जोंनाव जि राइस मिल दं बेयाव होदो, सेम माइआ पलिश गखागोन आरो बेखौ जेबो सालिनांगौ मानांगौ जेबो दरखार गैला। माइआ साफा पलिश गयो, मात्र जि जुजाय गगोन बेखौ नों ग्राइन्ड खालामफिननो हायो आरो।
आरो बेजों लोगोसे मा बुङो सारा नाय जों आखाइजों जुदि हायोबा गोबां सम लायो बे नङा आखाइजोंबो बेनिफिट्स दं आखाइजोंबो हानो हायो गोसो मथे खालामनो हायो बाट देन बांसिन जुदि एडभान्स लेभेलाव जुदि थांनोबा मर प्रडाक्टिभ जुदि जानोबा मोजां गाज्रि नङा आरो बे मर प्रडाक्टिभ जानो थाखायनो जोंनाव रिपारा दं रिपारजों मा खालामनो हायो जेरै आखाइजों हायोबा सानसेयाव हानो हागोन मेक्सिमाम 8 बिगानि खमबो हागोन मेंनाय थायो मानसिफोरना एनार्जि लेभेला डाउन जायो बाट मेसिना मेङा मालाबाबो मेसिना थिगल'सो जानांगौ टाइमाव सार्भिसल'सो मोननांगौ मेसिना मेङा स' बै जोंनाव जि माइ हाग्रा रिपार होनना बुङो बेजों मेक्सिमामखौ आं बुंदों सासे मानसिया एक्सपिरियेन्स बा सानसेयाव 18 बिगा गाहाम हानो हायो आरो बे मानसिया एक्सपिरियेन्स नङा बाट गोदान सोलोंनाय बे मानसिया मेङालासिनो 8 बिगा 10 बिगाथ' आरामसे हायो बे 8 बिगा 10 बिगा हानाया सानसेयाव सासे मानसि हानाया इट्स नट थारमाने इट्स भेरि प्रडाक्टिभ जायो आरो जेराव इट्स भेरि हेल्पफुल जोंनि आथिखालाव दिनै नङा फिउचाराव बिराद इट्स भेरि हेल्पफुल मोननै टाइपनि रिपार दं मोनसे रिपारानो जाहैबाय इट्स ए कम्बाइन होनना बुङो जेराव रिपार ओमफ्राय बाइन्डिं माइखौ हागोनबो बे बजाबो खालांगोन मोनसे रिपारा जाबाय माथ्र' माइखौ हागोन खिन्थु बे बजा खानाय नङा स' बजा खानायनि बर्तमान जोंनि जायगायाव स्पेशलि उदालगुरि बायदि जायगायाव मोनसे मोजां कम्पानि बर्तमान फैथ'वाखै बाट इन फिउचार फैयोबा बेखौ जों साजेस्ट खालामनो सानो मानसिफोरखौ मानोना इट्स भेरि एफेक्टिभ जायो हाखाबाय बजा खाखाबाय बाट बजा खाखानाय मेसिना बर्तमान एफा एफेक्टिभा जोंनि जायगायाव गैथ'वा आरो मानो बिराद फासिनो नागिरो आरो लगे सार्भिसखौ नांबाय थागौ जायो आरो बे माबाया जोंना बे रिपार प्लास बे खाखानाय बजा खाखानाया आरो मोनसे रिपारा जि सिंगोल रिपार बेजों माइखौल' हालांबाय थागोन खिन्थु बजा खाखानाय नङा आरो नों लोगो सासे खाग्रा लाफायोबा इजि जायो आरो कन्भिनियेन्ट जायो ओमफ्राय मानसिफ्रा बुंनो हागौ जे रिपार जि माइखौ हालाङो आं जास्ट डिमेरिट्सनि खोथाखौ बुंदों थारमाने रिपारा सानसेयावनो मेक्सिमाम 18 बिगा गाहाम हागोन बै खाग्राया बेखौ नुनानै गिनायनि चान्सेस थायो आरो बाट उन थांफा लानानै सासे जुदि खाग्राया जुदि खालाङोबा इट्स भेरि कन्भिनियेन्ट आरो भेरि इजि जायो आरो ओरैनो बेसेना बेसेबांसो जायो बे माइ हाग्रा मेसिननि रिपारना मस्टलि MRP थायो 1,60,000 1,65,000 1,50,000 थायो ओमफ्राय बेखौ डिसकाउन्ट लानानै नों 140 मोनगोन 135 मोनो आं खावलायो जियानो जायानो फैनो गोसो जायो जोंनाव फैनो हागोन आरो जोंनिफ्राय लांफैनो हागोन डिसकाउन्ट एभेल खालामनो हागोन प्लास जों बेसेबां हायो जे गुवाहाटि थांनानै आरो तेजपुर थांनानै आरो बायदि गोजान जायगायाव थांनानै जि बुस्थुखौ मोनो जोंनि लकेलिटियावनो जों बेखौ होनो थाखाय जों एम लायो अबजेक्टिभ्स लायो जेराव जोंनि मानसिफ्रा गोजान थांस्लायस्लाय आरो भाराखौ ला सम नस्थ' खालाम जेनेबा समखौथ' नस्थ' खालामा बाट देन बाहेरायाव गोजानाव थांस्लायस्लाय जोंनि जायगायावनो मोननाय बेखौ जों हेल्प खालामो आरो डिजिटेल बड' निउसनिफ्राय गासैखौबो खुलुमनाय आरो बरायनाय बावहरनाय जाबाय मदद आरो हेफाजाबनि नोजोरजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउस वेब पर्टेल सुखु दुखुनि समाव खैदां खैफोदनि समाव नोंथांमोननि राव जानानै ओंखारबोगोन डिजिटेल बड' निउस खौरां दैथायहरनो आरो जोंजों थोंजोङै फोनांजाबनो थाखाय जानबुं दं 6901559919 उदां आरो सैथो खौरां फोसावनायनि थांखिजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउस